बेनि गेजेरजों एम्फौआ माबायदि एम्फौआबो एम्फौआबो दासो मोननांगौ नाथाय ना जोंसो डिस्टार्ब खालायबाय नामाथाय सरि एलाय नै बियो मोनबाय माने मोननाय बिदि जायो माने कालारा गोजाननिफ्राय एसे खमायलांनानै बिदि जायो आरोखि पुरा आपेलानोसै आरो नै औ नंगौ दा फिसा आपेल हेल' लोगोफोर गोजोन मोनाबिलिनि गाहाम हामलायनायावनो आरो सिबिनायखौ नोंथां बयनिसिमबो जासिहरग्रोनाय जाबाय थ' दिनैनि मोनाबिलिया एखेबारे फान्टास्टिक मोनाबिलि जागोन मानोना आङो नोंथांमोनखौ देखायगोन मोनसे बेनो बागान बेनो जादों बैग्रि बागान थ' बेनो जादों नै बैग्रियानो बैग्रि दंखायो ओमफ्राय बिनि जेनेबा मालिक बिगोमायानो सानै दंखायो बेयाव बिथांखौथ' सिनायखागोनदां बिथाङा मा सिंगारखौ मा होनना बुङोमोनथाय मेथाइ खनग्रा आरो सासे दंबावो बिखौ खाथिनिफ्रायनो नोंथांमोननो एसे इन्ट्रडिउस खालायना होनसै बिथाङा दिनै एवार्डबो मोनदों बिथांनि मुङानो जादों रन्जन बसुमतारी बिथाङा जादों धनस्री घाटनिनो बिथाङा माने लाइमोन मानि एवार्ड मोनदों बेस्ट आबादारि लाइमोन बेस्ट आबादारि माने यां पुरा एग्रिकालचारिस्ट माबा आरो काल्टिभेट माने बोरै होनना बुंगोनथाय इंलिसाव एग्रिकालचारिस्टखौनो बुंजागोन आरो ना आबादारि थ' नै बिथांमोना बेयाव गायना दोनदों बेनो जादों बैग्रि थ' बैग्रिनिबो माने बेसेबां रोखोमनि दं बेयाव मोननै रोखोमनि बैग्रि दं बे जाबाय नै खाथियाव लाबोलाय औ बेनि नामा जाबाय काश्मिरि आबा होनना बुङो बेखौ मिस इण्डिया बापरे बैग्रिनावबो नामा मिस इण्डिया थालायबावो बरिया माथोलै मिस इण्डिया मोनसे आरो बल सुन्दरिनो थाइलेण्ड बापरे थाइलेण्ड वेलकाम टु बेंकक बियो थाइलेण्डनि आच्छा बेखौसो बाजाराव बारा नुदोंलै आङो गुफुर बांद्राय टेस्टि जाया आरोखि ना बेनि माबाया खिन्थु साइजआ गिदिर जायो ओमफ्राय बल सुन्दरिया गल जायो बेखौ आं देखायनोसै ओमफ्राय जेनेबा बबे मोनसेया बारा दाम मोनो बे थाइलेण्डनालाय थाइलेण्डआ एसे खम बल सुन्दरिजों मिस इण्डियाजों सेम जायो नैबेखौ बल होनना बुङो माने बे गल जायो बेना दायो मोनाखै दायो मोनथ'वाखै ओरै दंबावो नै हरैजाय बिराद गोजा नुखादों आङो दसेनि उनावनो जेनेबा बिसोरजों रायज्लायनानै नोंथांमोननो खोन्थागोन कि बोरै मा गायजायो जाहाथे नोंथांमोनाबो जुदि गोसो दंब्ला नोंथांमोनाबो गायजागोन थ' जोङो बागानखौनो एसे नायग्रोनोसै नै नायदो बागाना एसे गिदिरानो खय बिगासो दं बेयावलाय 12 बिगा 12 बिगा दं दायो मोनसिगोन दाथ' नै थायखाबायना पुरा बेखौ देखाय फिथाइफोरा मादि जाना दं खाथियाव इलाय नै बिराद मोजां गोजा बे मिस इण्डिया ना मिस इण्डिया नालाय बापरे बेनिखायनो एखेबारे साइजथार आरो फिगाराबो साइजथार पुरा आच्छा बेबो मिस इण्डियायानो ना बारा जाबाय बेना ओमफ्राय बेखौ डिसटेन्सखौ बेसेसो होदों 12 होदों नामा बेयो डिसटेन्सआ प्रपार गैया अबा माने 10 बाय 10 दङ दंफांजों दंफां ओमफ्राय बै साइडनिया 15 बाय 15 दं आरो जों माने बांद्राय फुलिनि थाखाय एभेलेबल जानाय हिसाबै जों माबाना होबाय डिसटेन्सखौ खमायनानै होबाय 10 बाय 10 खालामबाय आरो 10 बाय 10 जेनेबा 10 बाय 10 फुट होदों आरो जाहाथे गेजेरावबो साफिसियेन्ट जाहाथे स्पेसखौ मोनो स्पेस जुदि मोनोबा जेनेबा बिफाङाबो माने देरनो मोजां मा होनो जायो ओमफ्राय दिनैनि तारिखआनो जादों 13 नभेम्बर 2024 आरो ना 2024खौथ' इंलिसावसो बुंबाय दे बोरै जागोन 2024 मायथाइ हाबाय माथो जेन तेने
ओमफ्राय नै बियो मोनसिगोन जेनेबा दायो जेनेबा मोननो थाखाय सप्तासे नांगोन नामा? सप्ता मोनसे माने मास मोनसे लाबावगोन दां। अ मास मोनसे मास खायफा मोनसे मोनसिगोन 15 डेससोनि उनाव मोनगोन बियो एसे टाइम लाबावगोन। जेनेबा मास मोनसेनि उनाव पुरा एभेलेबल जागोन आरो बायोब्ला कन्टेक्ट लाफैबानो जाबाय। औ सोरबाफोरनो जुदि नांगौबा जेनेबा नोंथांमोना कन्टेक्ट खालामनो हागोन। आङो कन्टेक्ट नाम्बारखौ डिसक्रिपसनाव होगोन ओमफ्राय स्क्रिनावबो होगोन। ओमफ्राय बेनि एड्रेसानो जादों गेलाबिलनि खोलाहा गेलाबिल चक दं नालाय बिनि खोलाहा फैबानो मोनगोन। बे जायगाखौ मा होनना बुङो? नाम्बार 2 सैकासुब्रि। नाम्बार 2 सैकासुब्रि बारा गोजान नङा माबानिफ्राय बे गेलाबिलनिफ्राय। गेलाबिलखौलाय मिथिखायो दा गेमस्रिनि जायगाब्रा। ओइलाय मानै माथाम डकाइट दं बेयाव ओइलाय ए बाना दं ओइलाय नै एम्फु फैबाय थायो गेजेर गेजेर नै एम्फौआ माबायदि एम्फौआबो दासो मोननांगौ ना टाइम ना जोंसो डिस्टार्ब खालायबाय नामाथाय सरि एलाय नै बियो मोनबाय माने मोननाय बिदि जायो माने कालारा गोजाननिफ्राय एसे खमायलांनानै बिदि जायो आरोखि पुरा आपेलानोसै आरो नै औ नंगौ दा फिसा आपेल बियो माबा मिस इण्डिया हनैलै मिस इण्डिया माथो फिसा आपेल छोटा आपेल बियो नो जादो अके थ' जेनेबा जों बागानखौथ' नायबाय ओमफ्राय जोङो मिथिनांगोन ना कि बिखौ मालाफोर गायो ओमफ्राय माबोरै बेयाव उसुबिदा माबाफोर जोङो बे बिगोमानिफ्रायनो सोलोंना लानोसै। थ' गिबियावनो जेनेबा जोंनि बे बडलेण्ड हेमब्रम इउटुब चेनेलाव बिथां अनिल मुसाहारिखौ बरायबाय। बेनि उनाव जेनेबा नोंथाङा जेनेबा गावनिनो माबाखौ परिचयखौ होनानै बे जायगायाव अबाव दं बेखौ बुंदो दे। गिबियाव आं खुलुमबाय आरो लोगोसे जा गलाबचरन हेमब्रम आंनि लोगो बिथांखौ आं गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावबाय। बिथाङा जोंनि बे बागानाव फैदों आं गोजोननाय मोन्दों। बिथाङा दा मा होनना बुङो सासे मोजां इउटुबारबो। दा बुंनो थाङोबा आं अनिल मुसाहारि आं 2 नं सैकासुब्रि गामि अरां ओनसोलनिनो उदालगुरि सिङावनो गोग्लैयो बे गामिया। नोंथांमोना माने मिथियाबो जानो हागौ बेखायनो खोन्थाग्रोखाबाय आङो। ओमफ्राय बे जोङो जाबायना दे दायो जेनेबा बेयाव जे गायदों जेनेबा मोनथाम रोखोमनि माबाखौ भेराइटिस जेनेबा बैग्रिखौ गायदों आरो ना मिस इण्डिया बलसुन्दुरि आरो मोनसेया जाहैबाय थाइलेण्डनि अके थ' बेखौ जेनेबा जायफोरा नायदों बिसोरो जुदि गायनो सानोबा थ' बोरै गायनांगौ मालाफोर गायनांगौ ओमफ्राय फुलिफोरखौ अबाव मोनो एसे जुदि खोन्थाना होयोबा। एक्सुवेलि आंबो देग्लाय गोदान सासे फार्मार होनना बुंजागोन आरोखि फार्मारबो नंद्राया माने जास्ट इनकारेज जानानै माने बिदि गायनो सोलोंदों। आंल' नङा आंजों लोगोसे सासे रन्जन बसुमतारी बिथां दंफाखायो बिथाङा सिगां गायखानाय नालाय। दा बे आबादखौ जेनेबा जोङो बांद्राय गोबाव जायाखै 3-4 इयार्सल'सो जादों आरोखि ना बेबायदि भेराइटिस ओंखारनाया। आगोलाव बे थाइलेण्डआ फार्स्टलि ओंखारदोंमोन बिनि उनावहाय मिस इण्डिया आरो बलसुन्दुरि बे मोननै डिजाइन ओंखारबाय। दा बै मोननै भेराइटिखौ जोङो बाहाय लगायदों बांसिन। ओमफ्राय ओरैनो जोंहा थाइलेण्डनि फांफा दंदेरो आरोखि जोङो बांद्राय माने मिस इण्डिया आरो बलसुन्दुरिखौ लागायदों आरोखि। बेखौ जोङो जोंनि लकेलफोरावनो मोनो आरोखि ना बे दलगाव बा खारपेटियाफोराव बिनि फुलिफोरखौ जों मोननो हायो आरो। जायफोरा जेनेबा उदालगुरि खाथिनि माने उदालगुरिफोरनि जेनेबा बे दलगाव बेसिमारि खारुपेटिया बेफोरथ' बारा गोजान नंखाया। ओमफ्राय नैबेफोरखौ फुलिखौ जेनेबा ओमफ्राय मा मासाव लायनांगौ जेनेबा मार्चफोराव गायजागोन आरो ना? बेनि गायनाय सिजोना मेनलि मार्चनि सिजोनाव नङाबा एप्रिल मान्थआव नों गायनो हायो आरोखि। खारन बे समावहाय नों गायोब्ला गोदान नों एप्रिल मान्थआवहाय अखा गोदान हानाय हिसाबै साबसिन जायो आरोखि बे आबादा। ओमफ्राय माथो दैबोथ' बारा लुनांगौ माने होनांगौ जाया बे टाइमावनो जेनेबा गायनायनि उनाव जागोन मार्चफोराव जेनेबा मार्चफोराव अखा हाया नालाय। ओरैनोथ' दैया जेन'बा बांद्राय सान्दुं गोसा थायोबा होनांगौ जायो। जुदि लागातार जुदि 10-15 देस जुदि सान्दुं गोसा जायोब्ला जोङो बेवहाय दै होनायनि बेब'स्था खालामनांगौ जायो आरोखि। देग्लाय जोंहा बोथोरा बांद्राय गरम मोनदों जोङो गरम मोननाय हिसाबै जों दै खनसे होनांबाय आरोखि। ओमफ्राय बाखिथ' जेनेबा
अखा हानाय हिसाबै जों दैखौ बारा जेनेबा सेप्तेम्बरफोरसिमथ' गोजौनिफ्रायनो अखा हाखादों दायो खिन्थु जोंहा दै होबावनांगौमोन खिन्थु जोङो बांद्राय बुरजा हिसाबै दैनि बेबस्थाखौ जों दा खालामनो हायाखै आरोखि ओमफ्राय बिथांमोना जेनेबा बिखौ दायो मोनसिगोन मास मोनसेफोरल'सै बिथांमोनाबोथ' गावसोरनोथ' पुरा फानहैनो हानाय नङा थ' जेनेबा नोंथांमोना जुदि बिसोरनिफ्राय जुदि बायनो नागिरो इच्छा जायोब्ला उदालगुरि डिस्ट्रिक्टआव थानाय थ' नोंथांमोना बिथांमोनखौ कन्टेक्ट खालामनो हागोन आङो बिथांमोननि कन्टेक्ट नाम्बारखौ बे डिसक्रिपसन बक्सआवनो होखागोन ओमफ्राय जोबोद गोजोननाय मोन्दों आंबो बेयाव फैनानै मानोना आंनि थाखाय आंबो जेनेबा सोलोंबाय थादों ओमफ्राय आंबो सानदों कि इयुनाव आंबो बिदिनो एसे खालायगोन होननानै थ' आरोबाव गोजोननाय थाबाय साबायखर थाबाय जागलायसों बिथांनिसिम अके